दायनिगिरिया सोरमार? ना बिजुलियासो थिलुजों रायज्लायमारदोंमोन लैथोस्रि जाफ्लानानै? आं बेखौबो एसे सोग जाबाय। ना लैथोस्रियानो रायज्लायमारनाय थिलुजों? र' आं बिजुलिखौ फन खालामनि र'। आंनासो खर'आ गाज्रि जाबायलै। मा बेफोरो सोरमार? लैथोस्रिया ना बिजुलिया मार? नाङा दे नाङा। आं बिजुलिखौ फन खालामा। आं न'आवनो थांसै। आइयाथ' एसेबाबो मोनथिगोन ना बिजुलिनि बागै। आइनियाव मोजाङै सोंगोन आङो। औ आं थारैनो आं आइनियावनो सोंनांगोन। गाबोन फुङावनो ओंखारलांनोसै आं बेनिफ्राय। ओजों न'आव थांनासो आं एसेबाबो मोनथिहैगोन। जुदि थिलु बुंनाया सैथोमार होमबानिया मा जागोन? जुदि लैथोस्रिया सैथोमार होमबानियाथ' आं गावखौनो गाव मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा। आरो जुदि बियो थिलुजों थांनो ओंखारमारदोंमोन होमबानिया आं लैथोस्रिखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा। आरो जुदि बिजुलिया लैथोस्रि जानानै रायज्लायमारदोंमोन होमबानियाथ' नोङो गखाला बिजुलि। माने नोंसोर आंनि महरखौ आंनि रागाखौ नुनानै गिनांगोन। ओरैबायदि रागा जागोन ना आङो जुदि नों मार बिजुलि। नोंसोरो आंनि बेफोरबायदि रागा जोंनाय मालाबाबो नुफेराखै। मानो होनोबा आङो आगोलनिफ्रायनो बिदि रागा जोंफेराखै रावखौबो। आङो रावखौबो रायफेराखैआनो दिनैहालागै गोसायै। नायबाय था बिजुलि, नोंनो जुदि थिलुजों रायज्लायमारदोंना लैथोस्रि जानानै, अब्लाथ' नों गमारला। जानो हागौ आं नोंनि बिदा, थेवब्लाबो निमाहा गैया बेफोराव। औ निमाहा गैया। मानो होनबा नोङो बिदानि संसारखौनो सिफायनो नागिरदोंमोनबा। आं बुंदोंना डाइरेक्ट गेट आउट खालामखागोन नोंखौ बिजुलि। थांगोन आं, गाबोन थांगोन। आं सहायनो हाला। दायनिगिरिया सोरमार आं मोनथिनांगौ। आंना खर'आ गुदुं जाग्लिजोब्बाय। माथा गरम मोनबाय आङो। माथा गरम मोनबाय। नोंसोर आंखौ बेफोरबायदि खालामनाङा मोनथिगौ ना? खामानि मावनो गोसो गैला आङो। फैसा सैसा जमायनो गोसो गैला आङो। माने बुंनो थाङोबा फाग्ला बायदिसो मोनदों आङो। ओरैबायदि गाख्रबनो गोसो जादोंना आङो। बेनिखायनो न'आव थांगोन होननाबो फन सन हरा। डाइरेक्ट थांखानोसै, गाबोन फुङावनो थांनानै ओंखारहैनोसै। थांगोन आं, थांगोन। सासे नङा सासेबाबोथ' दायनिगिरि। सानैनि गेजेराव सासेयाबाबोथ' दायनिगिरि। दुखु मोनदों आं दिनै, बिखा गावदों। जुदि लैथोस्रियानो मार, आं नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हाया। आरो जुदि बिजुलि नोंनो मार होमबानाथ' आं नोंखौ मालाबाबो बिनानाव सानना लाला। मालाबाबो आं नोंजों रिश्ता लाखिला आङो। डाइरेक्ट गेट आउट। थारैनो बैनाय दिनै फैमारबाय नोङो जोंहानियाव? औ गुमै फैबाय आं। नोंखौथ' दिनैबो फैयासो सानदोंमोन आङो। मानो फैया जानो दे, फैगोन मानो फैया। बिथिंजायदि आंजों मा जाबाय दङ आंसो मिथिगौलै आब'। दा आरो उफाय गैयिनि माथो खालामबावनो। लैथोस्रियाबोथ' आंजों फैखाला। आंलाय सानदोंमोन लैथोस्रियानो मार, बिथिंजाय थाङै थाङै बिजुलि फाफियासो। दे जिराय बाबु। ओरैनो खौरांफोरा मोजां ना बाबु? औ मोजां दे आइ। नोंलाय बोरै दङ, मोजाङै दंना? औ मोजाङै दंथ'यो दे बाबु। दे जिराय। आङो साहा फुदुंहैनि र' बिहामजो। नाङा दे आयै, आं फुदुंहैनि र'। नाङा दे, आं फुदुंहैनि र'। नोंसोर जिरायनानै रायज्लायथ'नाय बिफंजों। दे होमबालाय आयै। मानसियालाय माथो फिसासो जालांबाय। मानो ओंखाम जाथाराखै नामा हारसिंखाय? बिदिनो बुंजायो आब', माथो खालामबावनो हारसिंनो। संना जानोबो आरो बायोना। दनबारि बैनाय, आं नोंनि थाखाय सासे मोजां सिख्ला नायगोन। दे नायजायो, थेवब्लाबो गुमै फोथायजालालै सिख्लाफोरखौबो। बिजुलिया गाज्रि जाबानो गासैबो गाज्रि जागोन नामा? बेथ' नङाना थिल्लु। आरोथ' नोंनो बिजुलिखौ नांखालाबा फाथैलाय बेसेसिगोन बालाय। होमबा नोंथ' बिदि हारसिं थाबाय थानो हायाना। बे जिउआ एसेबां गोलाव, सासे नायनांगोन नोंनि थाखाय। जानला मानला सिख्लाफोरखौ नायालै बैनाय। दे नायबानो जाबाय, एसे बैसो जानायबाबो जेबो नङा दे। मानसिया मोजां जाबानो जाबाय। बैसो जानाय माने एसेबांबो बुरिखौ लाबोआ र' थिलु बैनाय। एसे सिख्लाखौनो नायगोन। जायोलै गुमै, मोजां जाबानो जाबाय। बिदिनो बांद्राय बैसो जानायबो नङा देनाय, जेनेबा लैथोस्रिमोननि बैसोनि। माने लैथोस्रि मोनसेबां बैसोनि जाबाबो जागोन। दे नायगोन र', सासे नायनांगोन। आब', नोंजोंलाय दा रायज्लायना रायज्लाया लैथोस्रिया? खबर लायोना नोंसोरो? दिनैलाय मानो सोंखो दे? खबरखौनो लानाय जायाखै र', बिबो लायाखै आंबो लायाखै। खबर लानांगौ गेजेर गेजेर। जेनेबा आंजोंथ' दा गैलायानो देनाय, नोंसोर लालायनांगौ। माथो खालामबावनो आब', आं लैथोस्रिखौ नागारना लानानै बिराद गिदिर गोरोन्थि मावना लाफ्लांदोंलै। दे बैनाय, माथो खालामबावनो, नोंनि खाफालावनो गैखायामोन खोमा। आलाय रामोनदाजोंनो लिरनाय दंखायो। जेबो नङा दे बैनाय, नोंनि थाखाय लैथोस्रि बायदिनो मोजां सिख्ला नायगोन जोंफोरो। नों बारा टेनसन लानाङा।
टेनसन जायोलै गुमै माबायसिबा मोनफैयो बिजुलि बायसि सिखाव जायाबानो जाबाय बिजुलि बायसि गाज्रि गोसोनि जायाबानो जाबाय जागोन दे बैनाय नोंनि थाखाय एसेबांबो गाज्रि हिनजाव नाया र' मोजांखौनो नायगोन दे बैनाय माथो गसंबाय थाखो जिराय जिरायगोन दे गुमै ओमफ्राय गुमै नोंनि खौराङा मोजां दङ मोजाङैनो बोराय मानसि बाब्रे बोरायथ'वाखै दे गुमै जुमुना आब' नोंलाय बोरै दङ मोजाङै दङ ना दंथ'यो रे मोजाङैनो बिसोरमोनखौबो खबरखौनो लायाखै र' बे साननैसोआ आंबो लायाखै र' दे बैनाय जिरायथ'नाय आङो सकआव फाखोसे थांना फैनि र' ना नोंबो थांनो आं थांथ'वा दे गुमै दे जिराय होनबालाय आं थांना फैनि र' दे आब' नों थारैनो लैथोस्रिखौ गेजेर गेजेर खबर लानांगौथ' मालाय लैथोस्रियालाय मा मोजाङै दंखायो आरो बिजुलिया गाज्रिबाबो बिमाया गाज्रिबाबोथ' बिना हौवाया मोजां ना मालाय थेवब्लाबो खबर लानांगौ मालाबा नोंसोरनि दा लोगो बायसिना बियो मोजाङैबा दंना गैया खबर लानाय नांगौ लागोन र' आं बे साननैसोआ माबा रावखौबो फनखौनो खालामाखै र' गोसो जायाखै मानोबा खालामगोन र' गाबोन समफोर औ खालाम आब' रामोनदा नों आंखौ खेबसेथ' फन हर सोंहरनोथ' हायोना नोङो आंखौ नंमारगौना नंमारा मा जालांमारखौ नोङो बिदिथ' नङामोन नोङो बिनानावा एरना होनाय खोथाया नोंनि गोसोआव ओरैबायदि हाबना थाबाय लैथोस्रि नोंखौ आङो फैनायनिफ्रायनो एसे बोरैबा नुगासिनो माने टेनसन नुगासिनो मायबाफोर जादों नामा मा आंखौ टेनसनाव थानाय बायदि नुदों आरो नुदोंथ' आरो मायबाफोर जादों नामा जेबो जायाखै आदा आंखौलाय मानो टेनसन बायदि नुखो नोङो लैथोस्रि थारैनो नों एरसो खुमायाखैथ' जेबो जायाखैलै आङो आदा आंनिखौ बाद हो नों बाजै माला लाबोनो नागिरदों नों लाबोनो हानाय जाबाय दे बाजै आं हाबा खालामनो गोसो गैयालै लैथोस्रि मानो दे आदा सिख्ला सासे नायनो थांदोंमोन आंनि थाखाय नाथाय आंनो नाङालै बिदि नङा आदा हाबाखौथ' जाखानांगोन ना सानसे नङा सानसे हाबाखौ जाखानांगोन ना नोङो हाबाखौनो खालामा सानखो आं हाबा जानोनो गोसो गैयालै लैथोस्रि खेबसे थगायजानायनिफ्रायनो माने गोसो गैला मानो बिदि दे आदा ओमफ्राय नोङो फसायासै आरो सिख्लाखौ एसेबो साइस दंना गैयामोन दङ दंनाया मानसिया मोजाङानोमोन होमबा आदा लाबोनांगौ माबायदि बोरायना थानो मोजां मोनदों नामा नोङो जेनेबा दाथ' बारा बोरायाखै देनाय थेवब्लाबोथ' हाबा जानायनि बैसो जाबाय मा होननानै आरो हाबा जाबावनो नों मिन्थिगौना लैथोस्रि बिबारिखौ सानसेखालि लोगो मोनदोंमोन आङो ओरैबायदि गाजा जाबायना बिसोरो मा लोगो मोनदोंमोन गाजा जाबाय माने मा मोजाङै माथो होआखै नामा नों आरो दायखौबो मावना लाबायना फार्स्टआवनो नङाबाथ' बिबारि बाजैया बिदि नङामोनानो थेवब्लाबोथ' आङो जालांबाय होननानै मोजाङैनो दंमोन नाथाय बियो आंखौ सानसेखालि ओरैबायदि माने खालामदोंना आं एसे बोरैबा मोनदों बोरैबा माने बिराद रागा जोंना दङ आङो एसेबां मोजाङै माथो होबाय चावमिन जानो लिंबाय आं दखानाव बोरैबा बुंथारोलै खोथाफोरखौनो माने गोसोआव नांहैदों आं बिराद रागा जोंना दङ दे नोंबो आरो दाय मावना लाबायना बेखौ रागा जोंना लाब गैला दे आदा नोङो बेखौ बाद होदो मालाय दा नानि फिसा बा बाबु फिसा मोनसिगोनसो मा बिमा जासिगोन नामा बियो औ मालाय बिमा जासिगोनथ' र' बेनिखायथ' आदा नोंबो दिन्थिनांगौना बेखौ हाबा खालामनानै मालाय हाबा जाबाय संसार जाबाय दा बिमायानो जासिगोन नों बेफोरबायदि थाबाय थाबा बोरै जानो दे आदा दा आरो आइयाबो बुरि होलांबाय ओंखाम ओंख्रि संनो एसे खस्थ' मोनोना माने न'आव सासे खामानि मावग्रा नांगौना आदा आं मा होनना हाबा खालामबावनो दे गोसोआनो गैया नायनोसै उनाव मा जायो एसेबां मोजां खैना नायदोंबालाय लाबोनांगौ दादि एसेबो गोसोआनो गैयाना आंहा गोसो गैया होनना बुंबाय थानाङा हाबा जादो आयै बे लैथोस्रिया एसेबां साहस आंखौ फन खालामदों बेखौनोथ' सानदों आंबो एसेबां साहस दङ बिनियाव आरो आयै रामोनदा आदानि सिगाङाव मालाबाबो खिन्थानाङा दै आं लैथोस्रि जानानै थिलिजों रायज्लायबाय दंमोन होननानै दै आयै आयौ हाबाब आंलाय मानो खिन्थानो जाम्बि नामा आंलाय खिन्थानोबोथ' हानाय ना मालाबाबो फुलावबो खिन्थानाङा दे आयै आं बुंना दोनखादों देहाय मा जाम्बि रखम बुंबाय दङ आरो बे लैथोस्रिया आंखौ मानो सेक खालामनांगौ दाखालिफोरथ' आंखौ सेकखौनो खालामाखैमोन बेफोरखौलाय आंलाय मा मोनथिगौ दा ओमफ्राय रामोनदाया फन खालामदोंमोन नामा नोंखौ खालामाखै आयै आदा नोङो औ माथो न'आव फैगोनबो होनना बुङाखैमोन
माखौथ' बुंलायनांगौ आयै गोसो जाबाय फैबाय दे फैदों मोजाङानो जादों दे आंथ' दाखालिनो फैनो गोनांमोन आयै नाथाय लैथोस्रिनि थाखायसो आं फैयाखैमोन बेनि थाखायनो आं न'आव फैनो गोसो गैयामोन थेवब्लाबो फैबाय आङो नोंसोरखौ गोसोखांनानै फैबाय मोनदोंना दा नोङो हा आबा सिगाङावनो नोङो बिनि खोथाफोरखौ खिन्थायाखैमोन ना नों जुदि आंनो खिन्थानायमोनबा टिलुनि गोसथोनायमोन होननानै होमबानियाथ' आङो जिबनावबो लाबोनो होआमोनहाय बेखौ बेथो दा मोनदोंना हा बोरै खालामलांखौ नोंखौ नुदोंना बिमानो खिन्थायाखैमोन ना दिनै दा फस्थायनांबायना दाबा नोङो नोंखौ थगायना थांबाय सैथालिया आखल गाज्रि हिनजावा औ आदा नों जुदि फार्स्ट टाइमाव जोंनो खिन्थानायमोनबा आं मालाबाबो लैथोस्रिखौ लाबोनो होआमोन नों आरो फार्स्ट टाइमाव थगायदोंमोन ना नामखौबो बेलेगसो बुंदोंमोन सनालि ना मा होननासो बुंदोंमोन दे जाबाय दे थांखांनाय बाथ्राफोरखौ बुरखांनाङा मानो बुरखाङा आबा हा नोंनो ना जोंफोरो बिनिफ्राय हाजार गुन मोजांसिन सिख्ला नायना लाबोगौमोन ना दिनै जोंनियाव सोङालासिनो लाबोनाया दा फस्थायनांगौ जाबायना हाजारबाबो पापि हिनजावा नोंनि लाइफखौ धंस' खालामबायना औ आदा बे लैथोस्रिया मोजां नंखाया आरो टिलुआबो मोजां नंखाया बिसोरो आगोलनिफ्रायनो गोसथोलाय खोमायो बेनि थाखायथ' आं टिलुखौ जोंहानाव लाबोआमोन नाथाय मा खालामबावनो सिरि सिरि रायज्लायखुमाबाय थायो बिसोरो बेनोथ' लैथोस्रिया नंमारगौना नंमारा टिलुजों रायज्लायनाया मानो नङा जानो आदा मानो नङा जानो लैथोस्रि नङाबा सोरथ' जानो दे मा जाम्बा बायसि खोथा बुङो नोङो रामोनदा बे लैथोसेया नङा सोरथ' जागोन मोदाय हा मोदायथ' जानो हाया देनाय आयै थेवब्लाबो लैथोस्रिया नंगौना नङाबा आं नङा रखमबो मोनदों आयै आरे आदा मानो नङा जानो बे लैथोस्रियानो जागोन आरो सोरबा गुबुना बे लैथोस्रि जानानै रायज्लायनानै मा मोनगोन दे मा दरखार नांदों रायज्लायलाबायनो अ मा जाम्बा बायसि खोथा बुङोलै नोङो आबा नों बे लैथोसेखौनो दाबो फोथायो नामा बे मोजां नंखाया ओरैनो नुनायावल'सो आब्रि बिराद सैथान बे सासे हिनजावा आं मोनथिगौथ' आं हमनो हायो आबा नोंखौ मा लैथोस्रिया फुस्लायदों नामा आदा नोङो बिनि बाथ्रायाव गोजाव नाङा आदा बियो देन्जार सैथानसो एसेबांबोथ' सैथान बायसि मोना आं बेखौ आरे मानसिखौ नुनानै सिनाय हायो नामा सोर सैथान सोर मोजां सोर आब्रा रावबो सिनाय हाया आदा मानसिनि महरखौ नुनानै थेवब्लाबो आं बेजों गोबाव सम थाबायना एसेबाबो मोनथियोना जेनेबा आदा नों मा बुंनो नागिरदों लैथोस्रिया नङा डाइरेक्ट नंगौबो होननो हाया डाइरेक्ट नङाबो बुंनो हाया आं दा आदायाथ' लैथोस्रि होननानै फोथायदोंमोन दिनैलाय आरो मा जालायखो ना लैथोस्रिया फन खालामनानै बेखौ फुस्लायहरबाय आंखौ होनना बुंबा गैलालै बिदि नङा रामोनदा नों मा बियो फुस्लायनायखाय नोङो बिनि बाथ्रायाव गोजावलायबाय नामा नाङा दे जोंनि न'आव बेखौ लाबोनांला बेफोरबायदि आखल गाज्रि बिहामजो नाङा आंनो जोंहा नोंनि थाखाय मोजां हिनजाव नायना लाबोगोन बे सैथान सालु हिनजावफोरनि बुंनायफोराव नोङो गोजावलाबाय नाङा मोनथिबाय एसेबांबोथ' सैथान नङालै आयै बियो दा रायज्लायनायाथ' नंमारगौना नंमारा आयै जुदि लैथोस्रिया नङाना जुदि लैथोस्रिखौ सोरबा ओरैनो फासायनो नागिरदोंना बै मानसिखौबा हले आं नागारनायाव गैया आयै आं बुंना दोनखाबाय बै मानसिखौनो आङो हमनो हाबा ओरैबायदि साजा होगोन लाइफआवनो आङो मालाबाबो रागा जोंफेरा आयै जुदि लैथोस्रिया नङालासिनो सोरबा लैथोस्रिखौ फासायनो नागिरदोंना बै मानसिखौ जुदि आं हमनो मोनोना होमबानियाथ' आं बै मानसिखौ नागारनायाव गैया आयै नोंसोर नायबायल' था नाया दंमारहाय आमदानि ओइ गग्लि थां होनबा जेखाइखौ लाना फै गुरनोसै आं बाजै थांनि र' माबा गुमारिखौबो लाबोफा ओमफ्राय आं फैनांगौना फैनाङा बाजै नोंबो फै गुमारियाबो फै नाखौ बुरजानो हमनांगौ ओमफ्राय बाजै ओंखामखौ सोर संगोन नोंसा आदाखौ संनो हो आदाखौ संनो होनांगौ आदाया संनाय नङा खोमा बाजै मानो सङा जानोल' रोंगौ फैसा खामायनो थांनाया थाइसेबो लाबोआखै ओंखाम संनो होनांगौ बेखौ आंथ' दिनै जेबो ओंखाम सङा ओरैनो जयै जाबाय दं बियो साल्ला आंनि सायाव फैसा खामायनो थांनाय मानसियानो थाइसेबो फैसा लाबोआखै आंनि फैसाजोंसो जागासिनो नोंदाया नोंदाल' नङा बयबो थांदो थां नोंबो दिनै नाखौ बुरजायैनो हमनांगौ नाखौ फाननांगौ जोंहा फोराननानै फाननांगोन बेफोरखौनो फानना जायाबा माखौ जानो नागिरदों नोंसोरो नों दा मोजाङाथ' फैसा खामायनोनो हाला दाहार बुंब्रुम नांनानै दङ नोंसायाबो दाबो हामनो रोंला थां जेखाया लायदो थां आरो गुमारिखौबो लाबो जेखाया गंनैखौबो लाबो गोबायबाबो लाबो दे जागोन दे बाजै थै बे खुजात्रा खरिया साला बेयाव फैबाय थागोन ना साननो ना हमनो ना नायनो लोगो मोननाङा सानबाबो बेखौसो लोगो मोनबाय थायो नुदोंना बोरै थाबायो
ओइ लाफाथि आयो मा नोंसा गब्लिखौ बेफोरबायदिनो लाखिबाय थानोसै मा जाखो नोंहालाय हाबा हरदोलै गब्लिखौ हाबा हरदो नायनो बासै आं बेखौ नोंखौलाय गब्लियालाय मा खालामदों दे हा ना नोङो गब्लिखौ जाहोनांदों आंसो जाहोगासिनो बिसोरखौ मिथिबाय आंसो फिसिगासिनो नोंसोरा बेयाव मेगन सानो मा दरखार आं बुंदों दा मानसिखौनो नायनो बाबाय आङो मा हाबा हरनो हाया नामा बेखौ दुनियानि दांगुवा बालन्दाफोर दङ बेफोरजों हाबा हरनो हाया नामा ना आं नायना होनांगौ हाबा हरदो बेखौ बेफोरबायदि लाखिबाय थानांला मानसियाबो बैसो जाया नङा जाबाय नोङो बैसो जायाखै नामा हा नों बैसो जायाखै आरे आंनिखौ बाद हे लाफाथि आं जाबाय सासे हेन्डसाम सेंग्रा आंहा आथिं दं आखाइ दङ बिना माथो आथिङानो गैया हा माथो खालामबावनो इसोरानो खरि दाना हरबायबा हा नोंहालाय माथो नांजादों नायनो सुखुला होनदों आं बेखौ मा नोङो गावखौनो गाव बिराद एक्टर बायदि सानना लाबाय नामाय जांग्राव बिराद हेन्डसाम सानना लायो नामाय नोंबालाय बेसेथ' साइज दङ दे गब्लिजोंलाय मा नांजाबाय थाखो नोंहालाय खोब साइज हिनजाव मोनगोन दे नोङो नायनोसै बेसेथ' साइज हिनजाव मोनो नोंबो नों आंखौ बेफोरबायदि बुंदों लाफाथि आं मोजांनि थाखायसो बुंदों मिथिबाय हौवाबोसो नागिरना होलायनो नागिरदों थेवब्लाबो नों आंखौ बेफोरबायदि बुंबाय माथो मा नांजाबाय थायो नोंहालाय नोंखौ नांगौ होनना लानायखौनो नों बिराद एक्टर बायदि सानना लाबाय नामा नों जांग्राव दा मालायबा बियो दांगुवाजों हाबा जागोन ना जाया बालन्दाफोरजों हाबा जागोन ना जाया आंलाय मा मोनथिगौ दा खरिबाबोथ' बेबो सासे सिख्ला पुरा पियर सिख्ला दांगुवा बालन्दाफोरजोंबा हाबा जागोन ना जाया नों बुंबानोखि जायाना दांगुवा बालन्दाफोरजोंलाय हाबा जाया सोरजोंथ' जागोन दे सोर लांगोन बेखौलाय मा नोंसोरनिबा बे गब्लि खरिखौ बिराद हेन्डसाम राजकुमारा लांगोन सानदों नामा नोंखौ मिनि मोनखादों नोंहालाय हा गब्लिनि जायगायाव जुदि नों जानाय मोनबा मा खालामगौमोन नों मोजां मोनगौमोन आरो हा मानसिखौ इसिबां मुगैनो हामाथ' नों मुगैया नोंनि हौवाखौ हा गोबोरखि मोखां होननानै औ आं गोबोरखि मोखांखौ सैया थेवब्लाबो मुगैया मिथिबाय आरो सनसपितखौ आङो मोजां मोननि खारनबो दङ मिथिबाय नों बेफोरखौ बुंनाय लाब गैया सनसपितआ मोजां मानसि नङा मिथिबाय नाथाय गब्लिया खरि जानो हागौ बियो मोजां आरो आंखौ खामानिफोरावबो हेफाजाब होयो मिथिबाय नोंनि बायदिथ' बादुला नङाना ओरैनो जयै जयै जाग्रा नायनि नोंबो बेसे साइज हिनजाव मोनो बेसे मोजां हिनजाव मोनो नायबाय था आंहा हिनजावनि आंखाल गैया मिथिबाय साइज सिख्लाफोरा गोसथोनो नागिरग्रा जाबाय आंखौ मिथिबाय दाथ' आङो हेन्डसामनिसाय हेन्डसामसिनसो जाबोबाय दङ नोंसोरनिख्रुइ 100% साइज गोनां हिनजाव लाबोगोन आं मिथिबाय नायबाय था नों लाफाथि न'सो आंनिख्रुइ साइज हिनजाव मोनगोन नोङो थैबाबो मोनालै आं दिनै बुंदों नोङो जांग्राव मानोना नोङो माने ओरैबायदि मुगैयो सिख्ला साइज गैयिफोरखौ नों नायबाय था नों सिख्ला साइज मोनाथ' नोंसोर लेवरा मोना जागोन आङो जोंफोर गामियाव आंनो बयनिख्रुइबो साइजसिन हिनजाव लाबोगोन नों नायबाय था देनाय नायनि आंबो बेसे साइज हिनजाव लाबोयो जांग्राव फान्था गावखौनो गाव बिराद हेन्डसाम सानना लायो ओजों बादि सेकेन्ड गोबोरखि मोखां